नाथाय नोंजों माबा नङा माबा मोनसेल' जाखाथारो। आइम सरि बेनि थाखाय एखनबा एखनबा आदा। बिसोरनि थाखाय आं नोंनाव निमाहा बियो मेहेर। आं बिसिनि जानानै निमाहा बियो नोंनाव। नों गाज्रि मोनबाय दा थादे। गाज्रि मोननो नोंनि नोंदाया फाल्थुलै एकदम मोद्लाखा मानसियानो। मालायखौसो आंखौसो जावनो फैबावदों बे, आंखौसो उल्था फाल्थु होनदों। आं हले नोंनि नोंदा बुंनाय बायदि 1%बो नङा दै। आंखौबो जानला मानला दा बुंथों बियो। आं मिन्थिखागौ मेहेर। बेनिफ्रायथ' मा होनदों बियो? आं नोंखौ लाइन लानो सानदों। थोद गोदाव सोराव सानलाबायनायलै नोंनि बिदाना। दाना बुजिनाय गैलालै माहेर। आरो दाथ' नै जानला मानला बुंदेरलाबायबायना बे। बाजैखौबो गोगोम रागा जोंखासिगोन आइमोनहाबो। आइम सरि नाथाय आंबो खोन्थानांगौ जाबायना, उफाय गैया। दा जेला नोंदाया खोथाखौ बरनखाबाय, गासिबो खोन्थाजोबखानायानो स्रा स्रा मोजां ना। बाखि उनाव जि जायो मिन्थिखानाय बायदि जाया। नंगौ। आंनि बायदिब्लाथ' सिसा सिगाङावनो खिन्थाखानानै लानांगौमोन माने, सम मोजां नायनानै। दा रासिनसो बियो खस्थ' मोनसिगोन ना, बखिजासिगोन बायदिसिना बुंजासिगोन। गावनिनो खाफालसै आरो गावनो जेराव बेबायदि खालामनानै लाखाजोब्बायबा। औ सम मोजां नायनानै आं बाजैखौ बुंनोसो सानदोंमोन आंबो। नाथाय दादि मा जाबावगोन मिथिया, आइयाथ' रागा जोंखागोन। अके अखाफोर दे होमबा ना आं थांसै। दा नोंदाया आरो बायदिसिना बुंबावबा आंजोंबो नांदेरबावबा आंबो हले जेननायाव थाखाया। दिनै एसे सिरि थाथ'बावबायसो आङो। आंखौबो जानला मानला नंथारदोंलै बियो। माहेर नाथाय दा आं फन हरबा हमदे, रागा जोंनानै थानाङा दै। बे आदायाबो दिनै मा फाग्ला बोरखांलायखोबा। बेना खर'आनो माथा फाग्ला जामारबाय दे। नङाबा बाजैखौ बे मेहेरासो हेल्प खालामदोंमोन। गावहाथ' थाइसेबो खामायनो हायाखै, फैसा होनो हायाखै बाजैनि टाइमावबो। दा बाजैखौ लाबा लानानै जि दाय होखायो जेरावबो। एसेबो लाजिनो रोङि मानसियानो। माहिरा गोसो सिङाव मा दुखु मोनखाबायलै दिनै। एथ' बायदिसिना बुंजाबाय सिबाय। आंबो जि गाज्रि मोनखाबायलै। मा होनबावनो दे आरो, दा बाजैया खोनासंबावनांगोन जाबावसिगोन ना। बोरै बुजायबावनो आइमोनखौ। आयौ सिखारदो। अरे पुलिस मालाबानो पुलिसाबो सफैबावबाय। मा नोंनि असलि स्टेशनाव लांसै जों नोंखौ थ'दो। बे सेंग्रिनि थाखायनो गासिबो बेफोर जाजोब्बाय। बेखौथ' आङो बेनो खबर हरनानै दा पुलिसा आंखौसो हमनो मोनबायना। बे जायनि थाखाय नों हमजादों पुलिसनि थाखायनो हमजाखादों नों। बेफोरखौ मा बुंलाबायदों? बे गथ'फोरनि नों बिजनेस खालामनो सानदों। गुबुन जायगायाव बिसोरखौ लांनो सानदोंमोन। नाथाय नों थुनथुलिनि नोजोरनिफ्राय बारग'आसै। एबार आरामसे जेलाव थानानै प्लेनिं खालामबाय थादो दे। आरो आं बेखौबो मोजां नोजोर होगोन जे नों जेलनिफ्राय गवा मालाबाबो। नों हाया, हाजार आंखौ कसिस खालाम, नों गोरोन्थिसो मावदों दा। नों जोंनि गेजेराव बिदि फैनामोन ना, मालायनि बिजनेसखौ नों बेबायदि फ्लप खालामदों। आच्छा लांदो बेखौ, आरो थिक सिद्दा हैबाव बेखौ। आरोथ' भाई साहब नोंबो सासे ना, बासिया नोंसोर सानैया। नोंलाय पुलिसखौनो एदावनानै लाखादोंबा जाम्बा, उफायथ' गैया नों थांखानांगोनखाना जेलाव। मा होनदों? येस थुनथुलि मेम, पुलिस। दा मोनथिबायना एबारथ' नोङो पुलिस? आरोथ' नोंखौ एबार मस्ला संख्रै फानलु जि दङ जोंनि थानायावबो जों मोनखायो नालाय, बेहाय नोंखौ फुननानै दोखो दोखो जोङो बाथोन देनाय बायदि देबावगोन। एकदम थौसियाव देनाय बायदि मिथिबाय। गथ' सिखाव नोङो, गथ' लांग्रा, एबार जों नोंखौ खिन्थागोन मारै नों नोंनि माबाखौ साफा साफा नोंनि लोगोनि नामफोरखौ बुङा। जेला थांगोन एला गम मोनसिगोन र'। आंखौ निमाहा होदो दे आरो आइ मिलिसा। आंजों आरो जि गोरोन्थि जाबाय, आं माब्लाबाबो बेफोर गोरोन्थिखौ मावला। आंखौ निमाहा होदो दे आरो नोंसोर गासैबो। रानि ओंखारलांगोना लाङा नों जोंनि न'निफ्राय? नोंनि बेबायदि गाबफ्लानायाव जों आरो गोजावलाथ', हाजार नों जोंखौ निमाहा बि। आंनि आइ मिलिसाखौ जे नों बेसेबांबा आंनि फिसाजोखौ दुखु होदोंमोन, बेफोरखौ आं बावना थाङाखै। नङा नङा मिजिं, नों आरो आंखौ बेफोरबायदि बुंबाय थानो नांला दे आरो। नों आंखौ निमाहा होदो आइ मिलिसा, निमाहा होदो आंखौ। आफा, नाथाय आइखौ मा नोङो निमाहा होबाय? ओहो मामि मिलिसा, आं बे हिनजावखौ मालाबाबो निमाहा होनो हाया। बे सासे रायखसिसो। नों सासे रायखसि हिनजावसो, मिथिबाय? आरो दानो आंनि न'निफ्राय ओंखारलां, बेवहाय नोंनि जेबो जायगा गैया। ओंखारलां आंनि न'निफ्राय। आंबो बे न'निफ्राय थांखाया मिजिं। नों मानो बुजिला दे आरो आंनि खोथाखौ। गोख्रै ओंखारलां आंनि न'निफ्राय। बुंबायानो थाबायना नोंनि आं बेफोरबायदि बाथ्राखौ खोनासङाथ', नों हाजारखि गाबफ्ला।
आरोथ' मिलिसा मामि बे नोंनिबोथ' आगैना हो मा बिस्रा बिफानि अननायखौ मोननो मोन्थाय गैया नोंबोथ' जेरै नोंनि आफानि अननायखौ मोननो बिसोरबोथ' लुगैयोना नोंनि आगैया हा माथो नायबाय थाबावखो लाजियासै आबैयाबो हनै लाखिखायानो बुंखाबाय थांदो हा माथो नायबाय थाबावखो नोंसोर बेयाव थानो हागोन साननैसो मा बुंदों नों आइ मिलिसा नों जोंखौ निमाहा होबाय औ आयै नों जुदि नोंनि गोरोन्थिखौ मानिना लाबायबा जागोन दे आबै मिलिसा मा बुंदों नोंलाय बेखौ बे रायखुसिसो सासे बेखौ दोनजाया न'आव आबै मिलिसा बिनि खोथायाव गोजावनाङा एसेबां आंनि आइ मिलिसायानो आंखौ बुजिबाय अब्ला नोंसोर मानो बुजिला मिजिं आं जोबोर खुसि आइ मिलिसा सनाबाना आंनि फिसा नोंसोर जोंखौ बुजिबावबाय दा आरो औ आयै आफा आगैमोननिथ' जेबो दाय गैयाना नाथाय आबै मिलिसा मिन्थिगौ गोरोन्थियाथ' बयजोंबो जायोना आबै थेवबोथ' आइया निमाहा बिबाय दायो औ आइ मिलिसा औ नों जुदि मिलायना थायोबाथ' जोंनिफ्राय जेबो प्रब्लेम गैया आयै आगैमोनाबो आफानि अननायखौ मोनगोन आयै आब' मिलिसा जोंखौ थानो होदों औ आरो आइ हनै आब' मिलिसाजों थांदो रायखसनि मानसिखौ दोनजायाहाय आबै मिन्थिगौ ना खेबसे बिदि खालामखांबाय बेलाय मा मोजां जाबाय बायनोसै बिना गियानानो गाज्रिखा नों मानो बिदि बुंदों आबै आइया मोजां जाबायथ' जोंखौबा अनो आब'खौबो अनगोन ओमफ्रायथ' जोंबो आफाजों थानो लुगैयो आबै नों मा जोंखौ नायनोबो लुगैया नोंसोर बायदिखौ दोनबोला जोंहासो एकदम गोजौआवसो थांलायलांगोन सानसे ओरैबायदि पापि मानसि ना नोंसिनि नोमाया बेबायदिखौ हाबनोनो होखानाङालै आयै आंनि फिसाजोखौ एकदम फुस्लायनो सानदों नङासै नाथाय नोंनि साननायखौ आं जाफुंहोआथ' बिदि नङा दे आरो मिजिं नोंसोर नायबाय थाबानो जाबाय हाय मिलिसा आं नोंखौ जोबोद अनगोन आरो आंनि गोसोआ गोबां सोलायबाय 100आव 99% सोलायबाय आयै नाथाय गोरोन्थि दा मावसै आरो आयै बिब्दि जागोन आइ फिसानजाव जागोन फै ओजों आंनि खाथियाव फै आरोथ' मोनथिगौ ना आं नोंनो जि समायना गांसे दख'नाबो बायना दोनखादों र' बुरखायफ्लादों आंनि फिसौजोखौ आं दिनै बरसाखौ जा गोसोखांदों काशखि नों दिनै दंनायमोनबा आंजों जोंनि फेमिलियाबो जोबोर समायना जागौमोन नाथाय आद्रासो जोंनि फेमिलिया नों माब्लाबाबो फैफिननो हाला जोंनि जिउआव नाथाय आं बुङोबालाय एमि आं जे नोंसोरजोंनो दङ हा बरसा औ एमि आं नोंसोरजों जेब्लायबो दंखायो नाथाय नोंसोर आंखौ लाना बिदि दुखु जाबाय थायोब्ला गाज्रि मोनोना आङो बरसा नों जोंखौ नागारना बहा थांखो नों मिथिगौ ना जों नोंखौ अरायबो गोसोखांबाय थायो नोंनि अनगा थानो सुखुवा जों बेवहाय आंबो नोंसोरखौ जेब्लायबो नाहरखायोना नोंसोर दुखुआव थाब्ला आंबो दुखु मोनो बेखायनो जेब्लायबो खुसियाव थानो नाजा नों गावखौनो गाव हारसिं साननाङा ना मानो साना नों गैयियाव जोंनि जिउआव मा जाथाय जालांखो मा जागासिनो दं जोंनि जिउआव नों मिथिगौ ना मोनथिगौ नाथाय जोंनि खाफालानो बेनो लिरनाय दंखायोमोन माथो खालामबावनो एमि नों मानो आस'खान्दा जोंखौ नागारनानै थांखो बरसा मा बेबायदि जानो हाला जे नों जोंनि जिउआव फैयो नोंखौ बेसेबां नायनो लुगैयो आङो नोंनि गोजाम फट'सफोरखौ नायना थाबाय बायो थेवबोलाय बहा मोगथां नुनाय बायदि बहाथो जानो नोंनि रावखौ नायिया बोसोर बोसोर बारलांबाय बेसेबां खोनासंनो लुगैयो आङो नोंजों रायज्लायनो नोंहाथ' सोर दं देनाय नोंबो आंखौ नागारना थांबायबा आयै हा आबा साइख्लं मा आयै सोरजों रायलायबाय थाखो नोंलाय आङो नोंनि आफाजों आबानै बरसा नायना जोंनि साइख्लं आबा हो आफा मा बुंलाबायखो नोंलाय आयै नङा आबा माने आं जेबो नंला नोंनि आफाखौ गोसोखांदों आफाखौलाय आंबो गोसोखांखायोना आयै नाथाय माथो खालामबावनो जोंनि गेजेराव दा गैलाना बेनोथ' खाफाल गाज्रि आबा जोंना जे नोंनि आफाया जोंजों गैया आरो फैफिननो हायि जायगायावसो दंहैयो दुखु जानाङा आयै नाथाय आंथ' दंना नोंजों अरायबो रावबो गैयाबाबो औ आबा खाफाल गाज्रिहाय जोंना मानोबा गासैबो गाज्रिल' जायो मिलिसाजोंबो गाज्रि जायो आंजोंबो बिदि आब'जोंबो आं बुंबावनो जोंनि जिउआव गाज्रियानो गाज्रि मोजां समबो फैगोन ना आयै माथो दुखु जाबाय थादों नों जानाङा ओमफ्राय बहा थांनो ओंखारदों नों आङो माबा सासे लोगोआ लेंहरगासिनोमोन ना बार्थडे पार्टि दं नालाय जोंखौ माबा माबि जाहोगोन होनदों आरो दे होमबालाय आबा
न'आवबो बेसे टेनसन थाबाय थानो सम सम बेरायनांगौबो दे लोगोफोरजोंबो ओमफ्राय आं एसे लेट जाबा नों टेनसन लानाङालै आं फैखागोन दे आबा फन खेबसे खालाम ओमफ्राय जायखिया दे औ दे आयै मा खोनादों आं बेफोरखौ बिहामजो नों होनलाय आंनि आबाखौ बमब्राय लानायसो आरो बिनि सायाव नों आंनि न'आवनो फैनानै माब्रै खारसनफैखो मालायजों हाबा जाखांखानानै फिसा सासे गोनां खालायलायानो आयै बे गासैबो सैथो नंजोबा माने फुरा सैथो नङा बियो आं नोंनि नोंसालाखौ बमब्रायखे बेबोथ' आंजों रायलायोमोन ना बिसो फार्स्ट गोदै गोदै रायलायग्रोदोंमोन बेखायनो आं हाबा लाया बुंखाथारदोंमोनलै आयै बेनो आंखौ गावनि मोजां मोननायाव फासायनाया फिसाय थाखानानैबो फिसाजो थाखानानैबो मा जोंदाव नों आंखौल' बोरै दाय होबाय थाखो जिखिनि आंनि दाय दंमोन बेहाय नोंनिबोथ' दाय दङमोन ना समान समानसो नों आंखौल' दाय होना जागोन नामा नों आंखौ बेबायदि खालामामोनबा नों आंखौ मोजां मोनामोनबा आंबोथ' नोंजों बेबायदि गलिलाङामोन ना हो दिनै आं आंनि फिसायनिजोंनो थागौमोन ना बिहामजो आयै नोंबो आंखौ एसेबो फोथाया आंनि गोरोन्थि दं मानियो नाथाय नोंसालानिबोथ' गोरोन्थि दङ बेखौ मानो जेबो बुङा हिनजाव बांद्राय पेकेट बुंनानैल' जाया मिथिबायना हिनजावा बेबायदि लाइन होआबा हौवायाबो माब्लाबाबो जबरदस्ति खालामनो हाया आंनि सेंग्रा फिसालाखौ नों फासायनानैसो लाखानाय आरोथ' बिनि सायाव नों आंनो खिन्थाबावाखै फंबायखौबो सिरि स्रोद जोंनाव लाबोबाय थानानै नुबाय आयै बेखायनो आं बेखौ बारा सुखुखायामोन रागा जोंबाय थादोंमोन बेखायनो आंनि रागा जोंनाया बिनि थाखाय नों बेखौ हमनो हायाखै आंखौसो गाज्रि मोनबाय थायोमोन आरोथ' नोंसो आंखौ लाय होखादोंब्रा ओमफ्राय आंबोथ' बेबायदि गोसथोबा नोंबोथ' गोसथोनाङामोन ना नोंहालाय मानो गलिलांखो फिसाय थाखालायनानैलाय नों आंखौ मानाबोथ' खालामनो हायोमोन ना मानो खालामाखै आयौ फिसा दं खालायनायानो आंनिया फिसालाजोंसो खारबावदों सेंग्रा नुखोमा खारफाबाय नोंथ' आयौ बिदि हिनजाव नुफेराखैमोन आं हाबाब बेखौसो बोरैबा बिहामजो मोनसनबाय आङो आयै नों एसेबांबो बखिनाङा दे आंखौ फिसालानि गोरोन्थिखौथ' फर्दा लागायना दोनो दाय नुनानैबो दाय नुयि बायदि नाथाय आंहाल'सो बांसिन दाय जाबाय ओइ बारा उल्था दाबुं दे खोथाया बोरैबा जागोन नोंखौथ' आं हाबाखौनो लाखायामोनबावसो थिनहरफिनबाय थांबावब्रा बे आयै अब्ला आंजों थानाय समाव बेफोरखौ मानो सानद्रायाखै नोंलाय उनावहायसो बाब आंखौ मोजां मोनफ्लानानै आंजों थाफ्लानानै नों आंखौ थिनहरफिनदो आंनि जिउखौ बरबाद खालामनानै खोथायाथ' बा लाजाया ओरैबायदि खुगा ओंखारसोदों दिनै आरोथ' फंबायखौबो आं लिंहराखैमोन दे आयै फंबायासो बोरैबा आंखौ बेफोरबायदि लोगो मोनसननानै दा बिदि फैबाय जियानो जा आंनोबो नाङाहाय बेफोरबायदि बिहामजो दालाय संसार गोनांखाखौलाय आंलाय मानो लाखिबायनोसै दालाय आंनि फिसौआबो गैबावलासो जाबाय नोङो सुनि दासो बुजिदोंना आयै नोंसोरनि गोसोआ माने मा आं बुजिनोनो हायासै आयै नोंबो दसेनो मोजां दसेनो गाज्रि ना माथो आरे बेफोरबायदि नोङो आंखौल' दुसिबा जागोन ना एसेबां गियानि मोनबा नोङो एसेबां बुजिनो गोरोंबा मानो खिन्थानो हायाखै बे बाथ्राखौलाय हा दिनैबो बोरैबिखायसो ओंखारबायहाय खोथाया नङाबाथ' आंथ' मोनथिलानोमोन नोंस्राथ' न'आव रावबो गैयासो होनबाय थायोमोन माथो दा हनै माथो बिदिथ' जुदा ओंखारजोब्बाय जायाहाय बेफोरबायदिजों दाबो नों थाङोबा ओंखारलां आंनि न'निफ्राय नाङा आंनो आंनि फिसालानि थाखाय बेबायदि बिहामजो आयै नोंबो दिनै नोंनि फिसालाखौल' सापर्ट खालामबाय मा बे न'खरखौ अना नामा आं मा नोंसिनि थाखाय जेबो खालामा नामा हो माथो नोंसोर थिननाय बायदि गासैखौबो मावजोबो आङो अब्ला मालाय माथो जानो नोंलाय मालायनि हिनजावसो आंनि फिसालानि थाखाय नोंनिफ्राय साबसिनखौनो मोनगौमोन माथो हो आं बिदि होनना मोनथिथारबा नोंखौथ' सिगाङावनो लाहोखाथारामोनहाय गाबबाबो लाब गैया दिनै नोंनि सैथोआ आइनि सिगाङाव फैखाबाय बेबायदि सुनिबानि हिनजाव बहा खनखांनानै लाबोफालाय नोंलाय आरोथ' सिगाङाव मानो खोन्थायाखै हाबानि सिगां अरे यार आयै बेजों मा दसे सम गोसथोलायखो ओमफ्राय आंथ' बिनि माने बेदि आंखौ फान्दायखाबाय नालाय गावनि मोजां मोननायाव गलि होबाय ओमफ्राय उनाव नों आंखौ लायाबा आं नोंखौ पुलिसनो हरगोन मागोन जा धमकि होबायना बियो दा नोंसोरखौबो साननांगौ जाबायना आं आयै दा बे हिनजावनि थाखायनो जोंनि न'खरा बिदिनो लाजिनांगौ जाबा मा जागौमोन दिनै नंगौथ'र' नोंहाबो बे हिनजावखौसो मोनबाय फाग्ला खर'आव मेलेम गैयै थांनो सिख्ला हिनजाव नागिरना मोनासै नोङो गोरोन्थियालाय जाफ्रांखायो आयै सेंग्रा बैसोआवलाय माथो खालामबावनो आरो गोरोन्थि होना बेखौ आरो बेफोरबायदि हिनजावखौ नोङो गोसथोनायानो मोजां जाखाथाराखै हा नों बिदि होनना मोनथिखानायमोनबा आयै जायखिया बेफोरखौ बाद होदो बेखौ जोंनि न'निफ्राय एसे आउट खालामनायनि बेब'स्था खालामदो थाबैनो आरे आयै आंथ' नोंनो खिन्थानोनो सानबाय थाखायोमोन नाथाय बे सम आंखौ धमकि होबाय थायोमोन ना नोंसोरखौबो जि साननांगौ जाबायना जोंनि इज्जत मान सनमान मा जागोन बेफोरथ' थिगैनो दङ साननाया नोंना नाथाय होमबाबो नोङो बेखौथ' हाबा खालामनानै थिग जाथारासै आयु बिदि हाबा जाखांखानायसो होनना मिथिबा आं बेखौ मालाबानो खानायाव बोबथिनानै एकदमबारे माबा आउट खालामखाथारगौमोन
गामियाव मिथिं लिंगौमोन आं सिगाङावनो आंनि सेंग्रा फिसालाखौ फासायग्रा सेंग्राखौ फासायग्रा बियो गथ' सासे गोनां खालायानो आंनि फिसालाखौ बमब्रायना लादों आंबो नोंखौ एथबां आसानियै दा गनायाथ' बांसिन दाया बिनिनोखा ओमफ्राय फान्दायनायाथ' आंखौसो सानखायो नालाय बियो औ आबा नाथाय टेनसन दा लानोङो आं दङ ना मोनसे सानबा मोनसे जाना होयो मोनसे सानबाथाय मोनसे जायो नङा माने जानायानो जोबखाया दा ओमफ्रायथ' सिसनि लाइफआवबो दा बिखुनजा मोनथिबायबा बिराद प्रब्लेम फैनो हासिगौ ना बे जोंदावाबो ना फिसायानो गुन्दाखा बेनाबो साला गोलोमनायफ्राव बोथोर गरमफ्राव आरो बेबायदि गरम माबासो खालामना होबावो गारिखौनो सालायालै माथो खारा मोनबाय थाखोलै आङो आया सोर आखल गैयि सिख्ला जालायखोलै बेलाय आंसो दिनै स्ल' जाखोना आंनि गारियासो थोद ओइ सोर सिख्ला जाखो नोङो बे सोरलै मालाय गारि सालायनायाव डिस्टार्ब आया बे खायसे मानसिफ्रा मा जाखाङोब्रा हो जुदि लोंनोनो हायाबा मानो लोङोलै ओइ लाजियासै नामा बेबायदि लामायाव गोग्लैना थानो हेलौ जौ फाग्लि आंनो साला बेबायदि गोग्लैना थाया लोंबाबो चल हट चोर बे अबे बेलाय बै आंजों नांलायग्रा सिख्लायासैलै अबे कौन बे मालाय गारि सालायनायखौ नुवाखै आरो नोङो थाथोंलै बाराखौबा आंबो बारा केयार खालामालै बेफोरबायदि आखल गैयिखौ जेला मानसिफोरजों मिनिजागोन मानसिफोरजों भाइरेल खालामजागोन फट' भिडिअ खेबलाबायनानै आजिखालिथ' बेफोरनोखासै जेला बिमा बिफानि गन्थं मोखां हाख्लागोन अब्लासो मोनथिगोनलै बेबायदि गावनो थाल गैलै बिलाय हिनजाव जालायना खमसे खम थाल थानांगौ ना बेना माथोलै साला मा जायो जाथों आंहालाय मा जाखादों आज तो पार्टी में बहुत मजा आया मेरे को अरे ऐसा पार्टी था र' आखल गैयियानो जाबाय दे थेवबोथ' जोंनिनो मानसि ना बेबायदि खालामालै लामा सामायाव र' बेनि इज्जत थांनाय मानि जोंनि मानसि नालाय जोंनिबो इज्जत थांनाय जागोन ना आं एसे साइडआव माबानानै दोनसै मानसिखौ र' दा बेस्रा बिमा बिफाया नुबा बेफोरबायदिखौ खम दुखु मोनगोन नालै बिदिथ' जाद्रायनाङाना गावनो थाल गैयि बेखौ बिदि हालोदावबो बोरै गालांनोब्रा जोंनाव लांथ'नोसै आङो र' नङाबालाय बोरै जानो दे आजिखालिथ' मोजांजों लोगोसे गोबां गाज्रिबो थायोना सोरबा गाज्रि फायदा उथायबा बेथ' जेबो हुसानो गैया माथो जेबो नङा दे जेला हुसाव फैनाय जागोन अब्लानियासो आं गाबोन बुंगोन आइयासो बेलेग सानबा सानबाय दे आरो लोगोफोर दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नायनानै बोरै नांदों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर दे होमबा ना नेक्स्ट एपिसोडजों थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बिदिबा थांथ'नोसैलाय बिदिबा मेहेरा बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ